Hello लोगोफोर स' नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना दिनै भिडिअआव बे सिनचेन डोरेमन नोंथांमोना नायो जानांगौ स' बेहाय होनाय भइसआ सोरनि सेंग्रा ना सिख्लाया होयो ना सासे गथ'आ बेखौ नोंथांमोना मिन्थिनानै मोनगोन आरो जोंना बिदि बुहुमाव मोनसे न' दं जेराव जोङो परमाणु बम बा निउक्लियार बमा होब्लाबो जोङो बे न'खौ जेबो खालामनो हाया स' बेबायदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै मोनगोन आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला स' नोंथांमोन बारा बुङालासिनो जों भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 बे पिरियडिक टेबोलाव मोनसे फेक हाबनानै दङ बे पिरियडिक टेबोलखौ नोंथांमोना मोजाङै नाय बे पिरियडिक टेबोलाव बिदि मोनसेबो वर्ड्स नोंथांमोना मोननाय नङा जेराव जे लेटार थायो फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोन जोंना भारत हादरनि फार्स्ट रेप केस कास्टडियेल रेप केस फार्स्ट रेप केसथ' बुंजाया नाथाय कास्टडियेल रेप केस माने कर्टआव केस होनाय माने कर्टआव केस सोलिनाय रेप केसा जोंना 26 मार्च 1972 आव जादोंमोन बेयो सासे ट्राइबेल सिख्ला मथुरा मुंनि सिख्लाखौ पुलिस स्टेशनाव सानै पुलिसा रेप खालामदोंमोन बे महाराष्ट्रनि मोनसे डिस्ट्रिक्टआव जादोंमोन आरो बे केसखौनो जोङो बे दानि आइजो माहारिनि राइट्स बा मोनथाय जि मोनदों बेनि गिबि बिथा होननानै बुंनो हायो मानोना बे रेप केसनि समावनो गोबां आइजो माहारिया बिदि आफाद दानानै आवगायबोदोंमोन आरो गोबां गावसोरनि राइट्सनि थाखाय बिसोरो खोथा थिखांदोंमोन स' बे जोंनिया जाहैबाय फार्स्ट इन्डियान कास्टडियेल रेप केस मथुरा रेप केस होननाबो मिन्थिनाय जायो बेखौ फेक्ट नाम्बार 3 नोंथांमोना बे सावगारियाव थानाय न'खौ मोजाङै नाय बे न'आ जाहैबाय पलेन्डआव थानाय मोनसे न' बे न'खौ ओरैबायदि बानायनाय जादों माने बेहाय परमाणु बम गोलैबाबो माने निउक्लियार बम होयोब्लाबो बे न'खौ सिफायनो हाया बा जेबो खहा खालामनो हाया आरो बे न'खौ ओरैबायदि सिकिउरिटिजों बानायनाय जादों बे इयुनाव जुदि जम्बि बा एलियन्सफोर फैयोब्लाबो बे न'आव जेबो खहा बिसोरो खालामनो हानाय नङा आरो बे न'खौ वर्ल्ड सेफेस्ट ह'म होननानैबो फोरमायनाय जाबाय जोंना माने गनायनाय जाबाय व्हाइट हाउस जेराव आमेरिकान प्रेसिडेन्ट थायो बेनिख्रुइबो बांसिन सेफेस्ट बे न'आ आरो बे न'खौ जुदि बे न'आव मोनसे सुइच थायो बे सुइचखौ सेरनाय लोगो लोगो बे न'नि सोरगिदिं बे बानायनाय माने वालफोर बादिया साग्लोबना लाजोबो आरो बे साग्लोबनायनि उनाव ना खिरखि नुयो ना दरजा नुयो आरो बे अनारा बे सुइचखौ सेरागौमानि माने सेरफिनागौमानि बे न'आ बिदिनो थायो ना खिरखि ना दरजा माने सिंनिफ्राय सब दङ बाट बायजोनिफ्राय जेबो नुना मोना वाव फेक्ट नाम्बार 2 स' लोगोफोर जों उन्दैयाव नङाब्लाबो दाबाबो जों बयबो डोरेमन शिनचेन बेफोरखौ नायबाय थायो जानांगौ नाथाय नोंथांमोना मिन्थिफेरगौ ना बेफोरनि डाबिं जाय राव सोलायो बेथ' जापानिस कार्टुनसो ना स' बेफोर राव सोलायनाय सुबुंफोरा सोर स' बे जाहैबाय जोंना डोरेमननि राव होग्रा सुबुङा सनल कौशल आरो बयजोंबो सिनायजानाय जोंना फेमास केरेक्टार शिनचेननि राव होग्रा सुबुङा जाहैबाय आकांक्षा शर्मा सानैबो सिख्लासो सासेबो गथ' फिसाबो नङा बा सेंग्राबो नङा आरो बिथाङानो डोरेमननि नबिता जा नबिता केरेक्टार बेनि रावखौबो बिथाङानो होयो आकांक्षा शर्मा फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिथिगौ ना मैदेरा जाबाय बिदि मोनसेल' जिब बा जुनार जाय बारनो माने बाज्ल'नो हाया मैदेरा खारोब्लाबो बिनि आथिं थोंथामाल' गोजौआव माने हानि सायाव थायो थोंब्रैबो हानि सायाव थाजोबनो हाया दसे समनि थाखायबो हाया वाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोननि सेराव आं बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैबावगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर